बेयो दुर्भाग्यजनक बे स्टेन्डिं EM सासे राकेश ब्रह्मआ आरो बे समाव माने मोनसे केस मोनसे कनस्पिरेसिनि माने खोथा ओंखारदोंमोन गणेशनि हयथ' बे रेफारेन्सआव बे खोथाखौ बुंदों किन्तु जोंनि दा जायफोर EM MCLA पर्यायसिम थांदों बिथांमोना माने भाषाफोरखौ खुगानि रावफोरखौ भाषाफोरखौ कन्ट्रल खालामनानै बुंनाया उचित राकेश ब्रह्म बिथाङा जानला मानला खोथाफोरखौ बुंदों गोदोनो बारा टाइम नांनाय नङा बे राकेश ब्रह्मआ माबाया जेला बिनि पावारा जोबगोन बोसोरबावथ' जोबखायो बोसोरबा उनाव इलेक्सनाव थांफिननांगौआवनो बे माबानाय नङा बियो सहिस्लाबनाय नङा बे राकेश ब्रह्म बिथाङा ओंखायनो बिदि खोथाखौ गणेश कछारियाबो सासे EM मोन दा गाव EM दा बिदि माने मोनसे रेसपेक्ट ससियेल जितु माने दा रेसपन्सिबिलिटि दायित्व दायबद्धतानि लाखिनानै भाषाफोरखौ प्रयोग खालामनांगौ बुंनांगौ आं राकेश ब्रह्म बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा खुगाखौ एसे हमथानानै कन्ट्रल खालामनानै बुङो बे समाव गणेश कछारिखौ सक्रान्त खालामनानै सोरबा हिन्जावजों माबानाय बे टाइपनि मोनसे माबा रिउमार ओंखारदोंमोन किन्तु बे खोथाखौ दिनै नोङो गणेश कछारिनि इलेक्सन समाव राजनैतिक भाबे नोङो बाहायनानै जितु बुंदों बेयो बेसेबां गाहाय थाखोनि मोनसे ल' मेन्टेलिटिनि माने माबा बुजायो राकेश ब्रह्मआ बे खोथाखौ खेयाल लाखिनाया मोजां बेसेबां सिङाव थांदों नोङो राकेश एसां माने गाहाय भाषाखौ मानो बुंदों नोंसोर मा मावनो बुंनानै भटखौ बियो रायजोनि मा मोजां मावगोन UPPLआ जलेन दैमारिया देरहाबा मा मोजां मावगोन भटखौ बिनानै गणेश कछारिखौ फेजेन गणेश कछारिनि व्यक्तिगत चरित्रखौ माने रायजोनो खिथानानै भट बिनाया निकृष्ट आखल बियो गाज्रि आखल बियो बिदिखौ मावनाङा आनससियेल नोंसोर दा एकदम टेबोलाव थानानै बोरै एथ' आनससियेल आचरन खालामो बिदि मोना ना